लोगोफोर फैयै कार्बि आलं गेट मोनफैबाय जों दायो। कार्बि आलंआव नै बेवहाय एन्ट्रि खालामगोन आरो हाबनो दा बेनिफ्राय गेटनिफ्राय हाबलाङो आरो दायो जों। दा जों कार्बि आलंनि सातगावआव दङ जों टाउना बेनिखिनिया। हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावबाय। नै आं दिनै थांनो नागिरदों कार्बि आलं फारसे बेखौनो नोंथांमोननोबो देखायलांनो नागिरदों। नायलांबाय थायोबानो जाबाय। दा थांनो ओंखारदों आं दा नै लामायाव ओंखारबोबाय आरो नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो देखायलांबाय थागोन आं। गारिखौ लाबाय नै गारि लानानै ओंखारबोबाय आरो दा थांबाय थानोसै दा कार्बि आलं फारसे दा बाटासियाव थांग्रोनोसै। नै मोनफैबाय दायो बाटासिपुर देवबार बाजार। नैबेयावनो थिखांगोन आरो जोंना मालखौ नै नैथिं माल थिखांगासिनो। नैबेयाव माल थिखांगासिनो बेखौ थिखांना लाग्रोनोसै र' दायो थिखांनानै देखायगोन। दिखोगासिनो जोंनिया दिखोनाया जाबासो दा थांसिगोन। नै बेखिनिया गाखोबाय आरो मोनामोलै जायगाया बाजारा बेबायदि आरो नै अखा हाबाय लोगोफोर नै बाजाराव दं दायो अखा हाबाय बिथिं ओंखायनो आं गारि सिङाव जिरायनानै थाफैबाय आरो दायो नै एकदम बाजाराव दिनै बिराद मोजां अमा फिसा बायनो थाखाय 5,000 4,500 जरासे गाहाम मानै गाहाम अमा मोन्दों। बिराद मोजां आरो दिनै देवबार बाजारा अमा फिसा बायनो थाखाय। अखा हागासिनो जों दिनै अखा हानायखाय आं गारि सिङाव हाबना थाफैथ'बाय आरो दायो। अमानि मालिकआ मोनफैबानो थांसिगोन जोंबो दायो थांगोना कार्बि आलं थांगोन होनदों दा बबेसिम थांनाय जायो देखायलांबाय थागोन आं नोंथांमोननो नायलांबाय थायोबानो जाबाय। दायो मालिकआ मोनफैबानो थांसै आरो ओंखारबोबाय नै लोगोफोर जोंबो दा थांहोलांसै आरो दा फैयै फैयै तेजपुर जामुगुरि मोनफैबाय। तेजपुर बारबोबाय जों नै दा तेजपुर बारनानै फरलाइनाव हाबदों आरो दा ओमफ्राय ओरैनिफ्राय तेजपुर थाबोबाय थांगोन आरो जों दा लोगोफोर नै कुलिया भुमुरा दालां ब्रह्मपुत्र दालाङा नै ब्रह्मपुत्रनि तेजपुरनि कुलिया भुमुरा दालां लोगोफोर नै नायदो दालांखौ माबायदि बेसे समायना नुयो नै दालाङा। नायदो नै दालाङा माबायदि बारबोबाय नै लोगोफोर जों दालांखौ जोबथा आरो बेनो दालाङा नैबे जोबथा जाबाय नैबेयाव दायो दालांखौ जों बारबाय आरो नैबेनिफ्राय लोगोफोर नै जों दायो हजाय टाउन बारबोनानै कार्बि आलंनि सिगाङाव मोनसे रिजार्भ मोनदों। दा बे जों रिजार्भखौ बारलांबानो कार्बि आलंखौ मोनहैसिगोन आरो जों दायो दा नैबे रिजार्भआव मैदेर ओंखारोनो दा नै रिजार्भआ बेबायदि आरो दा बे रिजार्भखौ बारबानो जों कार्बि आलंखौ मोनसिगोन आरो दायो। लोगोफोर फैयै कार्बि आलं गेट मोनफैबाय जों दायो कार्बि आलंआव नै बेवहाय एन्ट्रि खालामगोन आरो हाबनो दा बेनिफ्राय गेटनिफ्राय हाबलाङो आरो दायो जों नैबेयाव थांगासिनो दा एन्ट्रि खालामना लाग्रोनोसै। एन्ट्रि खालामनानै ओंखारबोबाय दायो दा एन्ट्रि खालामनानै बिथिं हाबलांसिगोन आरो गारिया जों बिदिनो थांसिगोन आरो गेटआ नैबेयावनो एन्ट्रि 100 थाखा लाबाय आप डाउननि ओंखारनानै हाबलांसै आरो दायो जों नै गेटआ नै गेटखौ नायनो हागोन नै हाबलांसिगोन आरो दा जों गेटआ नै हाबबाय जोंना एन्ट्रि जाबाय नालाय ओरै हाबलांनानै ओमफ्राय दा नै बोरैबा थांगोन सासेया लामाया गाज्रि एन्ट्रि खालामना हाबनानै जों दा नै बिथिं हाबदों आरो नै गेटआव नैबेयाव गारिखौ दोनथ'बाय ओमफ्राय बिथिंनियाव साहाफोर लोंनोसै आरो एसे हटेलाव माने बेनो आरो कार्बि आलं हाबबाय बिदिनो हाबलांसिगोन दायो जों बिदिनो थांगोन आरो दायो फैबाय मोनफैबाय जों जायगायाव नैबेयावनो आरो बेयावनो बोख्लायगोन मालखौ नै गामि भितरावसो आरो गिदिर माथो ना मोनसेया गिदिर माथो होनदों मोनसेया
औ बालजोब्बाय इयाव दोनदों आरो बोख्लायनानै नै बेखिनिखौ बोख्लायबाय आरो इयाव 36 पिस दं बेयाव बेखिनिखौ बोख्लायफैदों आरो बेयाव गैलानो बेयाव खालि जाबाय गारिखौ बालाखौ साफा खालामबानो जाबाय बेयाव बिराद दाम दंनो बिथिं अमा फिसाया साइसनि नै 2500 2600 मोनदों बे अमाखौ अमाखौ नायदो नै बुन्दाबाबो बेनो बुन्दैबाबो बेनो आरो 5000 थाखा जरा उफ मोनबाय मोनफैबाय खालि खालामनानै नै ओंखारजोब्बाय दा ओरै सिगाङाव ओंखारलांसिगोन आरो दा थांसै आरो ओंखारलांसै गारिया सिगाङाव दं जायगाफोरा नै हायानो बोरैबा गोजासो जादों नै जायगायानो मोजांलै जायगायानो दा ओंखारलांसै थांसै आरो जों ओंखारबोनानै जों बे लामायाव मोनफैबाय दा नैबे सकआव हा सातगावनो बियो नोंसिनिया बे लामाजों फैबाय आरो जों ओमफ्राय बे सातगाव ओमफ्राय जों बिथिं थांसिगोन आरो दायो दा जों कार्बिआलंनि सातगावआव दङ जों टाउना बेखिनिया बेयाव दा बे अमा लाखिग्रा मालिकखौ नेसिगोन नेनानै बिदिनो साहा लोंनानै फैसा हिसाब खालामसिगोन आरो बेयाव एसे दायो जों साहा लोंना ओंखारबोबाय दा थांसिगोन आरो न' फारसे थांबाय थानोसै लासै लासैनो गारियाव हाबबाय नै लासै लासै थांबाय थानोसै दायो थांबाय लांसै लासै लासै लोगोफोर जों दायो तेजपुर मेडिकेल कलेज मोनबाय आरो दा दुमुखि लामायाव दं दायो तेजपुर मेडिकेल कलेजाव मोनबाय आरो तेजपुर मेडिकेल कलेजनि लामा मेंलायलांबाय बिराद गरम 4 घन्टा जाबाय नै फैयो दा नै तेजपुर मेडिकेल कलेज आरो हाइवे दङ हाइवे सेराव थांलायगासिनो जों बेयाव नै दसे लाखिदों आरो दै एसे लोंसिगोन बेयाव दा नै एकदम खोमसि जाजोबखाबाय नै बेखिनियानो आरो बे स्रां नुनायखिनियानो मेडिकेल कलेजआ तेजपुर मेडिकेल कलेज इयो ओमफ्राय जों थांसिगोन आरो दा बैयाव दै एसे लोंना लानोसै दखानाव दै एसे लोंनानै थांबाय थानोसै आरो नै लोगोफोर फैयै दा बाटासिफोर मोनफैबाय बाटासि मोनफैबाय आं दायो नै बिराद गरम दा मोनफैबाय नै बाटासि दा नै न' फारसे मोनसिगोन आरो दा नै बिसोरबो थाबोबाय आंबो लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय थेंक इउ